Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सायाव आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ मोनदों बे भिडिअखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामसिनानै लाना फैनाय जाबाय ओमफ्राय दाथ' जों मिथिखायो सनिया कुइना हौवाखौ गारबाय होननानै जों बयबो मिथिबाय आरो गावनि खुगानिफ्राय खोनानो मोनखाबाय ओमफ्राय बेना दा गोदान बयफ्रेन्ड दं बिबा गोदान हौवा दं ओमफ्राय बेनि सायावनो जों नार्जारी होननाय मोनसे फेसबुक पेजनि अनार एबा सालायगिरि बिथाङा सनिया कुइननि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ सोरबा सोरबा नुखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोननो बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय लोगोफोर जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ ससे नायना लादो रिया नार्जारी फेसबुक पेजनि ओनरा मा बुंदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए मेसेज सिख्लाफोरनि थाखाय जे जायफ्रा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ मोजां मोनो गोसोथोयो ट्रास्ट मी बर'नि से बेस्ट जेरावबो गैया आरो मोननायबो नङा आरोना लाइफआव नामायबाबो बर'नि अननायानो आलादा जायो माने बहुत डिफरेन्ट स' बेखायनो इमान ब्लाइन्डलि रावखौबो ट्रास्ट खालामनाङा सनिया कुइननि क्लेरिफिकेसनखौ खोनासंनानै आं सानबाय बि गाव गाराखै गावसो गारजादो बिकज बियो मेंबाय माने बुस्थुफोरखौ हेन्डेल खालामै खालामै बैदिनो बेलेग जातिखौ मालाबाबो ट्रास्ट खालामजाया आं अभार स्मार्ट जायाखै हा बाट देन आं स्पेशेलि माने फिल खालामो बिदि जायफ्रा गुबुन जातिफोरजों हाबा जायो बा गोसोथोलायो गावनि हारि बायसा बेस्ट गैया अभी मजा आएगा ना भिड़ो जोंनि बर' हारिनि बर' सेंग्राफोर नाजानालागे नोंसोर बेस्ट मिथिबायना नोंसोर सना लदा बेस्ट नोंसोरनो बेस्ट फार्स्ट टाइम आं बेफोरबायसा ट्रलिं माबाफोरनि सायाव बुंफेरदों आरो ना नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आं मा बुंबावनो आरोना जिखुनु आं आंनि खामानियानो जाहैबाय नोंथांमोनखौ नुहोनाय नुयैखौ नुहोनाय ओमफ्राय बुंनांगौथ' जेबो गैया लोगोफोर थेवबो फंनैसो बुंसै होननानै आं सानबाय मानो होनना बुङोब्ला बे नैबे जायनाखि नैबे भिडिअखौ नोंथांमोना नुदों बेनि सायावनो आं बुंसै बे बुंनाय खोथाखौ माखासेखौ सैथो होननानै आं बुङो मानो होनना बुङोब्ला सैथोबो होनजोबद्रायला आङो जिखुनु जाया आङो जेबो बुंला लोगोफोर नेक्स्ट बाराव बुंनोसै ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट बाय